सासे मानसिया मोनसे भिडिअ एबा मुभि एडिट खालामनानै बेसेबां रां खामायनो हायो जानो हागौ। नै दा बावैसो रिलिज जानाय स्पाइडारमेन ब्रेन्ड निउ डे नैबे मुभिनि एडिटर्सफ्रा बेसेबां रां खामायदों नोंथांमोना खोनासङोब्ला बेसेबांबा गोमोहाबगोन। फिल्म इन्डास्ट्रिनि मथेब्ला नैबे मुभियाव जाय माने एकदम टप लिडिं एडिटर दङ बियो 4 निफ्राय 10 क्ररनि गेजेराव थारमाने फिस लादों आरो। नेट सेन्डार्स टप लिडिं आमेरिकान एडिटर, हेरी वुन साउथ करियान आमेरिकान एडिटर, जाय नैबे करियान मुभि मिनारी मुंनि मुभिनि थाखाय मुंदांखा। आरो बेजों लोगोसेनो जायफोर एसिस्टेन्ट एडिटर दङ बिसोरबो माने क्ररनि सिङाव खामायाखै। नाथाय बेनि गेजेरावनो बेसेबांबा गेदेर कुवेश्चन दं। बै कुवेश्चनानो जाहैबाय अनलि काट आरो जइन खालामनायनि थाखाय एसेबां गोबां फिस मोननो हायो नामा? एक्शन सिनफोरा बेसेबां फास्ट जानांगौ, गाबनाय मिनिनाय इमोशन्सफोरा माबायदि जानांगौ, थ्रिलार आरो सासपेन्सफोरा माबायदि जानांगौ, गासैबो एडिटरनि आखायाव थाजोबो। एक्टर्सफोरा एक्टिं खालामबाय, डाइरेक्टरा शुट खालामबाय, आरो बेखौनो जुदि एडिटरा एकदम मोजाङै एडिटिं खालामाबा बेयो ब्लकबास्टार माब्लाबाबो जानो हाया। बेनिखायनो टप लिडिं एडिटर्सफोरा बेसेबांबा गोबां फिस लायो। थिग बेबायदिनो गेदेर गेदेर हलिउड फिल्मफोरनिल' नङा, बलिउडनि ब्लकबास्टार मुभिसफोरनि टप लिडिं एडिटरफ्राबो बेसेबांबा गोबां फिस चार्ज खालामो। जेरै श्रीकर प्रसाद, नम्रता राव आरो माखासे। बेनिखायनो जुदि नों एडिटिं सोलोंगासिनो दं आरो बेनि गेजेरावनो सोरबा जुदि होनोब्ला एडिटिंआव जेबो फिउचार गैया, बिसोरनि बाथ्राखौ दा खोनासं। मानोना दैखर सिंनि एम्बुआ बाहेरनि दुनियाखौ माब्लाबाबो नुहुरस'आ। आरो गासै टप लिडिं एडिटर्सफ्रानो बेसिकनिफ्राय सोलोंनानै एक्सपिरियेन्स लानानै दिनै बेफोरबायदि लेभेलाव थांनो हादों।